आमेरिका इजराइल आरो इराननि जानाय जे दावहा बेथ' माने मास मोननै जानो थांगासिनो दं रायजोफोर नङा होमबा जों बेखौ बयबो मिथिगौ दासिमाव बेसेबां मा जालायखो दा बिनि सायावनो एसे रायलायदिनलै आरोखि दा बुहुमावथ' बिराद जानाय जाथायफ्रा जालाबाय थायो नङा होमबा बबेखौबा जों मिथियो बबेखौबा मिथिस्लाबा मोजांबो जायो गाज्रिबो जायो जाफ्लेबाय थानाया जोबा आरोखि बुहुमाव नङा होमबा रायजोफोर दा आमेरिका आरो इरान जों जे सावरायनांगौ दंमोन दा बेसेबां आवगयखो दा बिनि सायाव रायलायसै एसे दा जिहेथु दा मोननै हादोरनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो दं दावहाया जोबनांसिगौ होननानै नङा होमबा रायजोफोर दा बे बुस्थुआनो दासिमबो माने फोलावलायगासिनो आरोखि समखौ टाइमखौ माने फोजोबनो दाबो माब्रैबा फोजोबनो हागोन माब्रैबा थाब जोबगोन माब्रैबा गोबाव सम लागोन बिनि माने लामाखौनो नागिरनानै मोना आरोखि बिसोर दाबो जायनि जाउनाव फार्स्ट खेब रायलायनाया फेल जादों नङा होमबा रायजोफोर दा सेकेन्ड टाइम जे रायलायनांगौ दा इराना 14टा पइन्ट लानानै आमेरिकानि सिगाङाव होबाय आरोखि दा बे आमेरिकानो होनाय बे 14टा पइन्टखौ आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ एखे नासयबाय आरोखि इराननि बे 14टा पइन्टखौ जों मानिनो हाया आरोखि आमेरिकाया जेब्लाबो मानिनाय नङा आरोखि दा बिदि जायोबाथ' मोननै हादोरनि गेजेरावथ' मिलामायसा फैनाय नङा होमबा रायजोफोर दा बे थिग बिदि समावनो इजराइलनि प्राइम मिनिस्टार नेतान्याहु बिथाङा फुरा प्रेस मिट होलायबाय आरोखि मा होखो बिथाङा इरानावहाय दंस' खालामबावनांगौ आरो मोनसे जिनिस दंबावो जाहैबाय आरोखि बेनो जाहैबाय इउरेनियाम इनरिचमेन्ट जायया निउक्लियार बमा बानायनायाव हेफाजाब होयो आरोखि दा बे जायगाखौ फुरा दंस' खालामनांगौ दंबावो होननानै बिथाङा मोनसे प्रेस बिबुंथि होलायबाय आरोखि दा बेखौ जों ससियेल मिडिया टिभिफ्राव नुगासिनो दं आरोखि दा बिदि जायोबाथ' दावहाया जाफिननो थांगासिनो दं नङा होमबा रायजोफोर दा ओमफ्राय ओरै बेराफारसे बिदि जाबाय थानायावनो आमेरिकायाथ' चाइनाजों एथ' मोजां मोनसे सोमोन्दोआव गैया नङा होमबा रायजोफोर गोबां समनिफ्राय बिसोरो जे बेफार फालांगि खालामनाय दा बेहाय बन्द' खालामनानै दं बा बन्द' जानानै दं चाइना आरो आमेरिकाजों दा बिसिनि सोमोन्दोआ गोबाव समनिफ्राय माने बांद्राय एथ' थिग नङा आमेरिकाया चाइनानि जे आसार खान्थिफोर बेफोरखौ सुखुवा दा बिनि थाखाय बिसिनि सायाव मिलायनाय गैया दा अब्लाबो दा नै बे मासनि मे दाननि 13निफ्राय 15 तारिखनि गेजेरावहाय आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ चाइनायाव थांनानै चाइनानि प्रेसिडेन्ट जिंपिंजों लोगो हमनानै रायलायगोन आरोखि दा बाहाय बेसेबां मा जायो दा बिनि रिजाल्टखौ जों नेनानै थानांसिगोन आरोखि जिहेथु ओरैहाय चाइनाया इरानखौ सापर्ट होगासिनो दं दावहानि खेथ्रआव बा बिसिनि जानाय जाथायनि गेजेराव आरोखि दा बाहाय रायलायनानै ट्राम्पजों जिंपिंजों रायलायनानै बेसेबां प्रेसार होनो हायो दा बेखौ नोजोर बोगोन आरोखि दा ओमफ्राय बिदि जायोबा जुदि प्रेसारा मोनोबा चाइनाया इरानखौहाय प्रेसार हरगोन डिला जानांगौ होननानै जुदि बिदि जायोबा मोनसे डिला जाबा जाबाय जायाबा दावहा जानायनि मोनसे लामायाव दं आरोखि दा इन्ट्रेस्टिं आरोखि दा बेखौ नोजोर बोनानैनो जोंनि हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मैयानि जे बिराद गिदिर मोनसे पाब्लिक गेदारिं मिटिङावहाय हायद्राबादाव मोनसे इनफरमेसन बा मेसेज होखाबाय आरोखि थाव पेट्रल डिजेल दा बेफोरखौ जों हागौमानि खम खालामनांगौ जाहैबाय आरोखि मानो होननानै बुंबा जे जुदि दावहाया जाफिनबावोबा इरान आरो आमेरिकानि गेजेराव दा थावनि दामा बारायहैगोन जोंनाव जे थाव सफैनांगौ बे खम जागोन दामा बारायगोन दा बिदि जाहैगोन आरोखि गेसनि दामा बारायगोन दा बेफोरखौ नोजोर बोनानै मिन्थिखानानै मोनसे मेसेज होदों आरोखि प्राइम मिनिस्टारा जाहाथे जेसेबां हायो जों थाव पेट्रल डिजेलखौ खमायनो नाजानांगौ होननानै आरोखि बेराफारसे ओरै सनानि दामाथ' अराय बारायगासिनो दं नङा होमबा रायजोफोर दा बेखौबो खमसे खम बोसोरसेसो सना बायनांथ'वा होननानै मेसेज होदों आरोखि दा बे माने बुहुमाव माने मोनसे खैफोद जानो थांगासिनो दं नामा जों बेखौ हमनो हायो आरोखि दा ओरै बेराफारसे रासिया आरो इउक्रेनजों जानाय जे दावहा बेथ' गोबाव समनिफ्राय जागासिनो दं नङा होमबा दासिमबो जोबा दा बे जानाय दावहायाबो माने जोबनायनि लामायाव फैगासिनो दं नामा दा जों ससियेल मिडियायावहाय जों नुगासिनो दं रासियानि प्रेसिडेन्ट
बा बिसिनि अफिसियेल मानसिफ्रा मोनसे बिबुंथि होनाय दावहाया जोबनो थांगासिनो दं थाबैनो बिदि होननायखौ जों नुनो मोनो आरोखि थारैनो इरान माबा इउक्रेन आरो रासियानि गेजेराव मोनसे मोजां मोनसे डिल बा मिलायलायनाय मोनसे समाधाना फैयोबा थारैनो दावहाया जोबनो थांगासिनो दं आरोखि दा बेफोरखौ नोजोर बोनानै जों जुदि नायोब्ला जा दावहानि मोनफ्रोमबो साइडआव मोनफ्रोमबो जायगायाव जुदि थारैनो मोनसे मोजां नर्मेल थासारियाव फैयोबा बुहुमनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट जागोन आरोखि दा जों नैबेखौ नायबाय थानांसिगोन जों नेबाय थानांसिगोन आमेरिका आरो इराननि गेजेराव मा रिजाल्टआ फैयो दा बेखौ समजों लोगोसे जों नेना थानोसै नङा होमबा रायजोफोर दा बिदिखौ नायजोबनो थाखाय धन्यबाद थाबाय गोजोन्थों